खनसे एकनिफ्राय 16सिम खालामना देखायदो एकनिफ्राय 16सिम खनसे ओमफ्राय हगारसै रेडि ब्रेक बिस्राम साबधान सानफालांबाय थादो सानफायाबा आन्दायगोन 1 से लेके 16 तक 5 मिनट शुरू कर स्टॉप ब्रेक बिस्राम ठीक बेबायदिनो दानिया बायमुर मा जास्ट अपोजिट अफ माबि डाइनेमुर डाइनेमुराव नों मा खालामदोंमोन बेनि उल्था जागोन होमबा दाना आथिया बबे देखानांगोन आसि बिजौआ बबेथिंजाय देखानांगोन बायो नालाय आखिनिया देखानांसिगोन एबार हा देखांनानै बबेसिम गिदिंनांगौ गिदिंहरगोन गाबफायगोन जाबाय खनसे प्रेक्टिस खालामनि ब्रेक साबधान बे साबधाननि टाइमिंआबो एकावनो जोबनांगौ डाइनेमुरा बेसेबां जोबनांगौ 1 2 3 1आव जोबनांगौ ब्रेक स्टेप वाइज बायमुर 1 बाये आखि दानिया बबे आथिंखौ दैखांगोन नोंसोरलाय आगदा मालाबाबो सिगांनिखौ फासयनानै माबानो नाङा उननियासो दावखोगोन 10 जाबाय ब्रेक खनसेनो खालामगोन दे समय गैला बाये मुर 1 2 3 1 Again, baye full. 1 2 3 1. Again, baye full. 1 2 3 1. Break pisa. Nanya fainsai pitchumur. Pitchumur bobsing gidinga. Serba aksing gidinga, serba agdaजों gidinga. Agdaजों gidinga सब समय. Aksing थाङा. मारे होनबा डाइनेमुरखौनो जों एसे गोलाव देरबानो पिक्चमुर मोनहैबाय मारे खालामदोंमोन जोंलाय डाइनेमुरखौलाय एसेल' फिदिंदोंमोन ना बेखौ पुरा फिदिंहर गावनो थाखायो बे 1 2 प्रेक्टिस ब्रेक साबधान स्टेप वाइज पिक्चमुर 1 खननै खनथाम गानो मोना खनसे गिदिंहरनांगौ मानि थाखाय जादों बेलाय पजिशनजों गिदिङाखै आरो उननि आथिङा हान्थुआ बेद जानो मोना